Bodomix चेनेलनिफ्राय बे समाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आधार कार्ड आरो पान कार्ड बे मोननैजों माबोरै लिंक खालामनानै नोंथांनि आधार कार्ड आरो पान कार्ड लिंक जादोंना जायाखै बे स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय बोरै चेक खालामनो बे भिडिअ दिन्थिनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ अन्नानै बे भिडिअखौ नायलांनो थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरबाय। जायखिजाया खामानि मावोबा जों बयबो गोसोआव डाउट थायो जे साक्सेस जादोंना जायाखै बा जाफुंदोंना जाफुङाखै। बेनिखायनो नोंथांमोना आधार आरो पानजों लिंक खालामबायब्ला लिंक जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनांगौआ गोनांथार। बेनिखायनो आं बे भिडिअआव नोंथांमोनखौ मोनसेनि उनाव मोनसे दिन्थिलांगोन। आरो जाय बिथांमोना सिगां पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामाखैमोन बिथांमोनाबो अन्नानै पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै ला। बे भिडिअखौ आं गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बेनिखायनो डिसक्रिपसनाव थांनानै पान कार्ड आरो आधार कार्ड बोरै लिंक खालामनाय जायो बेनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा गावनो गावनि मबाइलजों लिंक खालामनानै लानो हागोन पान कार्ड आरो आधारखौ। फै बिदिब्ला जों पान कार्ड आरो आधार कार्ड लिंक खालामनाय स्टेटासखौ लिंक जादोंना जायाखै बेखौ चेक खालामदोनि। दानिया फैदो मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंथाङा क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदो। बिनि उनाव लिरदो incometax-e-filing.com incometax-e-filing होननानै लिरबाबो जायो, होमबानो फैखागोन। दानिया बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बिनिनो दानिया गोजौआव खनायाव मोनगोन नोंथाङा लिंक आधार। फार्स्टआवनो दं लिंक आधार। बे लिंक आधाराव क्लिक खालामनानै हो। बिनि उनावहाय बेफोरबायदि अपेन जागोन। गोजौआव खनायाव नुदों गोजायै क्लिक हियार। बे क्लिक हियाराव क्लिक खालामनानै हो। बिनि उनावहाय नोंथाङा जाय पान आरो आधारजों लिंक खालामदों बै पान नाम्बारखौ बेहाय इन्टार खालामनानै हो। बिनि उनाव गाहायाव आधार नाम्बार। दानिया आं आंनि पान कार्ड नाम्बारखौ बेहाय होबाय। गाहायाव आंनि आधार नाम्बारखौ होबाय। दानिया भिउ लिंक आधार स्टेटासआव क्लिक खालामनानै हो। बिनि उनाव नुनो मोनगोन नोंथाङा नोंथांनि मबाइल स्क्रिनाव योर पान इज लिंक आधार नाम्बार। बे आधार नाम्बारखौ लास्टनिखौ डिजिटखौल' सारा डिजिट नाम्बारखौल' होनाय जायो। बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ।